खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 सैत्र दान 1431 एबा 17 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। बेयो सोरखारि आनजादनि थाखाय थियारि खालामनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा गंसे फरायसालिमानिफ्राय बिबुंसारगिरि मासिनि थाखाय साख्रिनि जासिथाइ मोननो हागौ, जाय नोंथांनि आनजादनि थियारिखौ बांहोगोन। बे राशियाव इलेक्ट्रनिक्स बिफानजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै जौगानायनि खाबु दं। सासे खाथि सोमोन्दोआरिया दिनै हरखाबै नोंथांनि न'आव फैनो हागौ, जायजों मोनसे गोजोन आबहावा सोमजिनो हागौ। देवी दुर्गानो गंनै इलायसि होनाया नोंथांनि न'आव जौगानाय आरो खुसिखौ रोखा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। वृषभ राशि। मिथिंगाया नोंथांखौ फोथायथि आरो गोथार गोसोजों बोर होदों, बेनिखायनो बेफोरखौ आबुङै बाहाय। दिनै नोंथाङा मोजां रां आरजिगोन, नाथाय खरसा बांनाया नोंथांनि थाखाय रां दोनथुमनायखौ आरोबाव गोब्राब खालामगोन। जुदि नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों सम हगारा, अब्ला नोंथाङा न'आव जेंनाफोरखौ मिजिंथिनो हायो। दिनै नोंथाङा अननायनि आंखालखौ मोनदांनो हागौ। मावख'आव मोनसे लोगोआरि आबहावा थागोन। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि अनगा गुबुन सोरखौबा नोंथांखौ गोहोम खोख्लैनो खाबु होदों, अब्ला नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गाज्रि फिनजाथाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनैनि साना फरायसाफोर, महरगिरि आरो गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। बिफा आरो सोरखार मोन्नैनिफ्रायबो मुलाम्फा जागोन। बबेखानि हायोब्ला जाग्रा आदारनि जेंनानि थाखाय बायजोनि आदारनिफ्राय गोजानाव था। फरायनाय आरो लिरनायाव नोंथांनि गोसो जानाया बांगोन। नोंथाङा राङारि आयदाफोरखौ खान्थि बायदियै साजायनो हागोन। नोंथांनि फरायनायाव हेंथा जानो हागौ। नोंथाङा खामानिनि जायगायाव मावग्राफोरजों जेंनायाव गोग्लैगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि नखरजों बायजोआव थांनो खाबु मोनो, अब्ला बेनि मुलाम्फा लानो रोखा खालाम, मानोना बेफोरबायदि खाबुफोरा सरासनस्रा फैया। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कर्क राशि। आथिखालाव आयनि रुजुनायाव खरसानि बिबाङा बांसिन जागोन। दिनै नोंथाङा जाय खामानिखौ मावगासिनो दं बेखौ पजिटिभिटिजों खालाम। जायफोरा इलेक्ट्रनिक बेसादफोर बायनो लुबैयो, बिसोरो दिनै बेबादि खालामनो हागोन, मानोना रेहाय होनायनि जाथावना दं। बेनि अनगायैबो गावनि जिउ लोगोरिजों रायज्लायनायाव एसे गुरैयै लाखि, नङाब्ला सोमोन्दोआव गाज्रि जानो हागौ। गावनि पार्टनारनि बाथ्राफोरखौ गनायनाया साबसिन जागोन। फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। हानजायारि फरायनाया मुलाम्फा गोनां जागोन। देवी दुर्गानो गोजा सि बावनाया नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनैनि साना जिरायनायनि सान जागोन, मानोना बावैसो सानफोराव नोंथाङा गोबां गोसोआरि नारसिनथायनि सिङाव दं। गोदान हाबाफारिफोर आरो रंजानायआ नोंथांखौ जिरायनायाव मदद होगोन। नोंथाङा गावखौ गोदान गोसो गुदुं थासारियाव मोनगोन, जाय नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। नखरारि जिउआव नोंथाङा माखासे नारसिनथायजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा जेराव दं बेयावनो थागोन, थेवब्लाबो अननायआ नोंथांखौ मोनसे गोदान आरो रुजुजायै ओनसोलाव लांगोन। बेजों लोगोसे दिनै नोंथाङा मोनसे रमान्टिक दावबायनायावबो थांनो हागौ।
माखासे सुबुंफोरा फालांगि आरो सोलोंथायारि मुलाम्फाफोर मोनगोन। नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि, दिनै नोंथांनि मेलेमारि गोहोआ नोंथांखौ गोरोन्थिफोरनि हेंथायै जुजिनायाव मदद होगोन। साननि जागायनाया देहा आरो गोसोआव थाजिम मोन्दांथिजों जागोन। नोंथाङा न'आव एबा बबेयावबा लोगोफोर आरो नखरजों नोंथांनि मोजां मोनसिननाय आदारखौ रंजानो खाबु मोननो हागौ। नोंथांनि बसनि मोजां मुडआ गासै मावख'नि आबहावाखौ बांहोगोन। रंजानो थाखाय बायजोआव थांनाया गोजोनथाव जागोन। बाहागिफोरनि थाखाय नोंथांनि जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, नाथाय जोबनायाव गासैबो थिक जालांगोन। बेथन बांनायनि इसारा दं। जुदि नोंथाङा नोंथांनि बिबुंथियाव गोदैखौ लाखियो आरो मोजाङै आखु दिन्थियो, अब्ला गासैबो नोंथांनि फारसे जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा गोहो मोनगोन। बे गोहोजों नोंथाङा नोंथांनि नखरजों नखरनि खामानिफोराव आबुङै हेफाजाब होगोन, जाय नखरारि सोमोन्दोआव गोरोबलायनाय लाखिगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि साख्रियाव दावगानाय मोनगोन। नोंथांनि गोसोआ गोजोननाय मोनगोन। गावनि जिउ लोगोरिनिफ्राय बोसोन लानाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा रां आर्जिनो सानथांखि बानायगोन। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव गोहोम गोनां महरै दैदेननायखौ दिन्थिगोन। बिमा दुर्गानो खिर जासि। अननायआ नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव थागोन। हाबा जानाय जिउआव अननाय दिन्थिनाया बेनि गोनांथि दं आरो दिनै नोंथाङा बेखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। वृश्चिक राशि, बाहागोआरि फालांगि आरो सोलो गोनां रांखान्थियारि बिथांखिफोराव रां थिसननो नाङा। लोगोफोरजों मोनाबिलि जानाया जोबोद रंजाथाव आरो मिनिनायजों बुंफबनाय जागोन, नाथाय दिनै नोंथांनि आंगोनि मुडआ एसे गाज्रि जानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि गोब्राब नोजोरखौ एसे लाखि, नङाब्ला बियो मोनसे मोजां लोगोआव फारागथि लाबोनो हागौ। मावख'आव खर'सानायनि जाथावना दं। मुलाम्फा गोनां ग्रहफोरा दिनै नोंथांखौ खुसि मोननायनि गोबां जाहोन सोमजिहोगोन। दिनै नोंथाङा हाबा जानाय जिउआव गाज्रि बुब्लिफोरनि थिखिनिखौ नुनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा सानखौ मोनसे सानबोलावरि मुलुगाव बारहोगोन। सोरजिलु गोहोआबो थार लामा मोनगोन। नखर आरो लोगोफोरजों जाग्रा आदारनि थाखाय ज' जागोन। सानफ्रोमबोनि हाबाफोरखौ फोथायथि आरो गोसो होनानै फोजोबनाय जागोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। बे समा गथ'फोरनि थाखाय साबजाथाव। बिफानिफ्राय मुलाम्फा जागोन आरो लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। सोमोन्दोआव गोदैखौ नुनो मोनगोन आरो जयै समायना बुब्लिफोरखौ बारहोनो खाबु मोनगोन। बादायलु आनजादफोराव जाफुंसार जानो हागोन। सोलोंथाइनि थाखाय गुबुन हादोराव थांनायनि गोख्रों आसा दं। समाजारि बेंखनआ फेहेरगोन आरो सुबुंफोरजों गोदान सोमोन्दो गायसननाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा खामानिनि थाखाय गुबुन हादोराव दावबायनो गोनां जानो हागौ। दावबायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बेनि अनगायैबो साख्रियाव थाग्राफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां। नोंथाङा मावख'आव मासि जौगानाय मोननो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मख'जाथाव साबसिन जागोन। बे राशिनि हाबा जानाय सुबुंफोरा गावसोरनि जिउ लोगोरिनो मोनसे गोदान स्कुटार बान्था होनानै गावसोरनि सोमोन्दोआव गोदै लाबोगोन। दिनै नोंथाङा न'आव गेदेरफोरनिफ्राय अननाय मोनगोन। गायत्री मन्त्रखौ रोजाबनाया नोंथांनि सानथांखिफोरखौ जाफुंसार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब।
कुम्भ राशि, बे बेरामनिफ्राय थाबैनो हामनायनि आसा दं। गुबुनखौ गोहोम खोख्लैनो थाखाय बांद्राय खर्सा दाखालाम। नोंथाङा नोंथांनि न'नि आबहावायाव माबाफोर सोलायनाय लाबोनायनि सिगां बयनिबो बिबुंथिखौ मिथिनो नाजानांगौ। मोजां मोननाया जेब्लाबो गोसोखौ हमदांनो हायो आरो दिनै नोंथाङा बेखौनो मोनदांगोन। जुदि नोंथाङा बयनिबो सिगाङाव नोंथांनि सानथांखिफोरखौ फोरमायनो जेबो गोनो गोथो जाया, अब्ला नोंथाङा नोंथांनि मावथांखिखौ गाज्रि खालामनो हागौ। दिनै सांग्रांथिजों आवगायलांनाया गोनांथि, जेराव बिखानिख्रुइ गोसोखौ बांसिन बाहायनायनि गोनांथि दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि, गलाय-गथाय मोन्दांथिफोरा दिनै नोंथांखौ दुखु होगोन। गावनि गोसोनि थासारिखौ सामलायनानै खुसि थानो नाजा। दिनै नोंथाङा जायखौ मोजां मोनो बेखौ खालाम। मेथाइ रोजाबनाय, बिजाब फरायनाय एबा लोगोफोरजों रायज्लायनाय। गोरोबनाय आरो गोरलैथिया सोलिगोन। नोंथांनि थांना थानायनि थासारिया गोसो बोनो हाथाव जागोन। धोन आरो सम्पदफोरा बांगोन। आंगोफोरनि लोगोआ नोंथांनि खुसिखौ बांहोगोन। दिनै जेब्ला गोनांथि जायो अब्ला नोंथाङा थारैनो मदद मोनगोन। गोहोआव थानाय सोरबा सासेया जेंनानि समाव नोंथांखौ हेफाजाब होनो सिगांबोगोन। बे हेफाजाबखौ बाहायनो गोसो गैया। दिनै नोंथाङा जायखिजाया जेंनाखौ सुस्रांनायाव आबुङै जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।